boba gara sawisi जों tini osuk gara phano gaham phano hamya phano unthung जों boba gara ma yakar oi हामबाय जों दिनै कुसुम प्रधान पाराव सफायजाक थांनाय साल जों अर कग्रुमानि दंगो जों दिनै बुखुकजोग फुलपति देपारमानो जों तीन रोगानि दिनै कग्रुजाक दंमानि दिनै न खामिया जों आपरो विजिट खायथांका एक्चुअली जों 28 तारिखआव फाइनाल दंमानि आपरो किसा चिनि लिडारनिबो किसा प्रब्लेम दंमानि बागै जों आपरो फाइमालिया आइफानो जों दिनै फाइ सफायका बुबाग्रानि खरांबाय जों खा थांजा खालाय जों चिनि लिडाराव फाइलाय बनो जों तीन पाइर फाइका जाते ब बिनि नग न ब गाहाम खालाय ब एक जाला फानों फिथों नि ब सानमानि बा इगे बनो जों दिनै बालबाग साखालाय पाइ बनो याफा फाइका जों तीन नि नग हामिया ओं माने बोसोक बालखा ओ 10 बार बोसोक लाय दं इनके नि ओ हाब फाइजाका हामजाका बुबागा फाइका ताको बुको फाइका बोसोर बोसोर जत आं खो हामजाका खथिंका आं मबाइनो हाबले खाबा दं नि मोहाय हामिया नुखुं हामिया न नुगै ते गुबुननि पातिराव फोदा फाइ नाय फाइका वासिसो निन बुमु खलबति दाबरमा किनि नि नुखुंनि बा नि साइड थैमा बोसोक बालखा 5 बोसोर का ब पाराम कुसुम देबरमा पारा